खायलायावनो मेरला सरकार मानसि दं बिसोरो जोंखौ मानो नायफिनाखै मा जोंनि जायगानि मानसिफ्रा मानसि नङा भट होनाय समाव जों भट होआखैमोन जुदि हाग्रामा महिलारि मोना जुदि हादोंब्ला दिनै NDFBनि बे गोविन्द बसुमतारी मोना मानो हाया गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो बेजों लोगोसे मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसेयैनो बेल आइकनखौबो थुनानै लादो बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव बारग' बिएलटिफोरनि सासेनिबो केसा दिनैसिम गैलिया दिनैसिम जोबलांजोब्बाय नाथाय NDFBफोरखौ लानानै मोनसे एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डआ जाहैबाय बिटिआर दा बे बिटिआर एकर्डखौ जोंनिनो गेदेमा रन्जन दैमारि सारखौबो कयेक दिननि थाखाय बाहेरायाव बहननानै सागान होहोनानै खालामनाय जादोंमोन आरो बे एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो गासैबो NDFBफोरनि केसा जोबस्रांगोन जोबथेसालियाव थानाय गासैबो NDFBआ रन्जन दैमारि सारखौ लानानै गासैबो NDFBआ माने उदां अख्राङाव फैजोबगोन होननानै प्रमद बर'आबो बुंदोंमोन उरखाव गोरा ब्रह्मआबो बुंदोंमोन आरो बिदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो माने रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावदोंमोन नाथाय दिनै दुखुनांथाव भाबै जायफोरनाखि हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावबोदोंमोन बारग' NDFB बिथांमोनहा दिनैसिमबो दुखु दाहानि गेजेरजों जोबथेसालियावनो दङ बिथांमोनखौ बख'नायनि बा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि राहा लामाखौ माबायदि मावदों मावाखै बेखौ दा बुंथ'नो हालिया नाथाय मोनसे गोरोन्थिया बेनो जायखौनाखि जों गोजोन सुक्ति होनना बुंदोंमोन बे गोजोन सुक्तिनि गेजेरजोंनो पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोंना रन्जन दैमारि सारजों लोगोसे आरो गासैबो NDFBफ्रा उदां जाथारनांगौमोन मानोना रन्जन दैमारि सारा सासे बे एकर्डनि सिगनेटरि दा बे हिसाबै बिथाङा जेरैबाबो उदां जाथारनांगौमोन आरो लोगोसे एकर्डआव जुदि मोजाङै एग्रिमेन्ट खालामखानाय दङमोनब्ला जेसेबां जोबथेसालियाव थानाय बारग' NDFB बिथांमोनहाबो उदां जानांगौमोन बिनिनो माखासे बिदिन्थि जे बिथांमोनहा मानो जेलाव थाबाय थानांखो BLTनि समाव गोबां गिदिर गिदिर केस दंमोन आरो माने जायखौ हाइनेस क्राइम होनना बुङो बेफोरबायदि केसखौबो बोखारजोबनो हादों मानो हायै दं सरकार आसाम सरकार NDFB जयै खालामदों बिसोरबो हायथ' खुनु खोथा गैया जुदि हाग्रामा महिलारि मोना जुदि हादोंब्ला दिनै NDFBनि बे गोविन्द बसुमतारी मोना मानो हाया बेयावनोथ' पार्थक्यआ बेनो ना सोर बेसेबां कुवालिटिनि मानसि सोर बेसेबां गोरों मानसि बेनोथ' पार्थक्य ना बिसोर जे जेबो हाया मावनो रोङा बे प्रमान बिसोर सिगनेटरिस खनसे लाबोबाय पिस माने एकर्ड खालामहोबाय दा बिनि थाखाय मानो हायै दोङो बिसोर सिन्था खालामाखै नाजायाखै बिसोरो एबा रोङाखै बिसोरो BLTआथ' मोनसेबो केस गैला दा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बिराद गिदिर गिदिर केस दंमोन बेबायदि सरकार जोंनो नाङा बेबायदि लिडार जोंनो नाङा जेबो मावनो हायै लिडारखौलाय मा खालामथ'लाय जोंलाय मोजां लिडार लाबोनांगौ मोजां सरकार जों दानांगौ UPPL आरो BJP BTC सरकारा बिथांमोनहा जे रायजो राजानि थाखाय जेबो मावा बा मावनो हाया बे बुस्थुखौ बयबो नुबाय साख्रि मोननांसिगौमोन दाहालागै गावसोरबो खोथा होदोंमोन न'खर साख्रि मोनगोन होननानै खिन्थु 3 बोसोरनि गेजेराव दासिमबो सासेबो साख्रि होनो हायाखिसै BTCनि दारैहाय मोनबोनाय 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्ट मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन हेल्थ माने एग्रिकालचार वाटार रिसोर्सेस फरेस्ट लैंड गासिबखौबो DCनो हरफिनजोब्बाय आरो बिनि दारै मा जाहैबाय दिनै DCआसो गार्जियान जाबाय BTCनि चिफ बा EM बा MCLA बिथांमोनहा जेबो पावार गैया दिनै DCआसो मावजोबो मा सिद्धान्त लाया गासिबो BTCखौ धंस खालामनो थांगासिनो दं 6 शेड्यूलनि जि स्पिरिट बेखौनो फोजोबनो थांगासिनो दङ दिनै सेटेलाइट खालामनो थांगासिनो दं बिथांमोना आरोबाव समस्तिखौ 60टा खालामनानै ट्राइबेलफोरनि जि रिजार्भेशन बेखौ खमायना होनायनि मोनसे आरो कनस्पिरेसि खालामनो थांगासिनो दं प्रमद बर'नि खुगायाव बे बुंनो समाया मानोना बिथाङा दिनै मोनसे खाबु मोनदों सरकार सालायनायनि खाबु मोनदों बिथाङा इलेक्शननि सिगां जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बिथाङा मावनासो देखायनांगौ मावनो हायैनि थाखाय दिनै BPFखौ सोंखारि हाग्रामा महिलारि बिथांखौ सोंखारिनानै दायनिफ्राय एरायना थानो नागिरदों जोङो दिनै नुदों बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन
साख्रिनि खोथा बुंदों नोंथांमोना नुदों साबैसेखौ साख्रि होखो सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा बुंदों बिथाङा साबैसेनो माने सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनो हाखो आरो माखासे डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों फाइनान्सियेलि इयार बाजेटखौनो बिथाङा माने बोसोराव कमप्लिट खालामनो हाया अब्ला बिथाङा डेभेलपनि खोथा बुंनानै मा माने फोरमान होनो नागिरदों 17 बोसोराव BPFआ मावदोंना मावाखै BTCनि रुपरेखाया मामोन 17 बोसोरनि सिगां दिनै BTCनि रुपरेखाया मा जानानै दं बेखौ जों बुंलायनो नाङा साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रानो फोरमान बेरायथों बियो नायथों गामि खना खनला लामाफ्रा थांलाय फैलायनि बेबस्था बेसेबां जौगाखो बेफोर मा उन्नयन बुजाया नामा कलेज इउनिभारसिटि दिनै जानायाबो बे उन्नयननि खोथा बुङा नामा फोरमाया नामा दा नंखायनो बुंनि गादियाव जिरायहोबाय थायोब्ला BTCखौ सलायहोबाय थायोबा BTC रायजोआ मालाबा उन्नयन जाया माने आरो 5 बोसोर नङा 10 बोसोर बेकसो जागोन बिथांमोनखौ सरकार सालायसोखैबा आरो अननाय होयोबा अननाय मोनो माबा मोनसे मुवा होयोब्ला माबा मोनसे मुवा मोननायनि मिजिं थायो थिग बेबायदिनो UPPL नि सापर्टारफोरा UPPL नो भट होनानै माखासे गावसिनि रायजो जानायनि गावसिनि माखासे ओनसोलनि जौगानायनि थाखाय माबा मोनसे आसा खालामनानै UPPL हान्जानो भटखौ होदोंमोन दा बे UPPL हान्जानो भट होग्रा UPPL हान्जानिनो माखासे हेफाजाबगिरि एबा UPPL हान्जाखौ मोजां मोनग्रा माखासे रायजो राजा बिथांमोनहा नायदो दिनैहाय मानो खुद्रिनो गोनां जाखो सरकारनि हेंथायै बिदिब्ला भिडिअखौ नायदो UPPL नि जानानैबो आं थाबायदोंमोन नोंथांमोना मिथिगौ नुदोंबो जानो हागौ सोरबा नुनानैबाबो नुवाखै होननानैबो बुंगोन आं दिनैसिम जेबो मोनाखै जोंनो नांगौ लामा दैमानि सायाव दालांखौ नांथारगौ दैमानि सायाव दालांखौ नांथारगौ जोंनो नांगौ रेभिनिउ भिलेज जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया बेखौ आं बुङो आंल' नङा जों गासिबो जमा जानानै दिनै जों बुंबाय जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया दिनैसिम जों थाबायबाय थादों जब कार्डआनो जा सोरबा माबा मोनसे सरकारि खामानियानो जा साख्रि आवला खामानि मावनो जा थांब्लाबो जों सोरबा खाथिनि गामिनि रेभिनिउ भिलेजनि डकुमेन्टस साइन लायनानैसो जों साख्रि मावनो गोनां जायो बेफोरखौ सरकारफ्रा खाथि खालायावनो मेरला सरकार मानसि दं बिसोरो जोंखौ मानो नायफिनाखै मा जोंनि जायगानि मानसिफ्रा मानसि नङा भट होनाय समाव जों भट होआखैमोन 100आव 90% बाबो जों भट होबोदोंमोन जोंनि जायगानिफ्राय दिनैसिम जोंनि जायगायाव जेबो भटआनो माबायानो गैया अनसुंथायानो सरकारनि अनसुंथायानो गैया बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोनखो सोलायनायनि मुङाव परिबर्तननि मुङाव जौगानायनि मुङाव गोबांखौनो थगायनानै गावसिनि फारसे बोलांदोंमोन बै समाव गोबाङानो बिथांमोननि खोथाखौ फोथायनानै थांदोंबोमोन बिथांमोननो भटबो होदोंमोन नारा नाथा हेब्रे देब्रे बोरैबा बोरैबि खालामनानै बिथांमोना सरकारखौबो दादोंमोन मोनब्रै दोलोजों ज' लोगो नांनानै नाथाय दिनै नुबाय जे बिथांमोनहा रायजो राजानि मोनसेबो मोजां जौगानाय खामानि मावनो हायाखिसै बिनिखायनो बिथांमोननि दोलोनि सापर्टारफ्रानो बिथांमोननि दोलोनि रायजो राजाफ्रानो दिनैहाय बिथांमोननि हेंथायै खुद्रिबाय अब्ला नायदो सरकारा माबायदि जाखो दिनैनि भिडिअआ एसेनोसै जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि